खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो बरायलायबाय बे समाव आङो सिमेन्ट सापरिनिबाबो आदा थिग दं बेयाव सानै आदा मोनदों आं सिमेन्ट सापरिनिबाबो नोंथांमोन सापरि रेल स्टेशननि माखासे थासारिफोरखौ दिन्थिनाय जायाखैमोन दिनै बे समाव माखासे आलासिबो बरायनो फैखादों आरो बिनि गेजेरजोंनो दिनै बे सिमेन्ट सापरि रेलवे स्टेशनखौ दिन्थिनायाबो आंनि गोनांथि होनना सानबाय बेनिखायनो बे समाव आदा लान्थाखौबो लोगो मोनबाय बहा फैदों आदा आं ओरैनो बेरायनो फैदों लकेल हिसाबै दादा आमार रामाय मिपुन एक्स मिसिं TMP কেৰ সেক্ৰেটাৰী সংকং আঞ্চলিক কমিটি ধন্যবাদ থাকিল মানে মইতো সিমেন্ট সাপুৰি হয় মোৰ যেটো সাবস্ক্ৰাইবাৰ কিটা ফলোৱাৰ্স কিটা মানে সিমেন্ট সাপুৰিৰ হয় যদিও মোৰ চেনেলৰ যোগেদি মই সিমেন্ট সাপুৰিৰ যেটো ৰেলৱে ষ্টেচনৰ যেটো দৃশ্যবোৰ দেখুৱা নাছিলে আজি এই দৃশ্যবোৰ দেখুৱাই অলপ হান্তনা দিম বুলি ভাবিছো ঠিক আছে কিজনে থাবাই বেনে সিমেন্ট সাপুৰিनि थासारि बे जाबाय गारि पार्किं ना बे गारि पार्किं बे सोरगिदिं गारि पार्किंखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय नोंथांमोना नायलांबाय था बेयाव दिनै जोंनि बे ओनसोलनि हाथरखि फंबाय बिनानावमोन जायखौ आइन बल होननानै जों मिथिगौ खिन्थु आइन बला बारा बयबो मिथिया जोंबो एसे दासो मिथिदों खिन्थु बिनि सायावबो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो आइन बल गेलेनानै जाय जोंनि सानजारि नोगोरनिफ्राय आइन बल गेलेनानै बे सानजारि नोगोरखौ जौगानायाव मिथिसार जाहोनायाव मदद होनाय आइन बल गेलेनानै देरहागिरि बिथांमोनखौ बे ओनसोलनि माहारियारि आफाद बिथांमोना जोंबो बिथांमोननि बरायनाय आरो बिथांमोनखौ गेलेनानै देहाखौ बहा जादोंमोन खेला बेफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिहोनो नाजागोन आइन बलनि गेलेनाय नेमखान्थिया गुबैयै होनो हायाबाबो बे गेलखौ माबायदि गेलेनाय जायो थिग बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों नायलांबाय थादो नोंथां मोजां दा नैयाव सानैसो फंबायमोन दंफैयो मा खबर फंबायमोना मोजाङानो मानोबा फैदों बेरायग्लांनाय आरो बे स्टेशनफ्रावथ' सेंग्राफोरनिनो मोनसे मा होनो थान्दा हावा जानाय माने बेरायग्लांनाय गोजोननाय ना बहा थांनो नागिरदों नोंथाङा बेवहायनो माबाफोर खामानि बेयाव आइन बल चेम्पियनशिप जानाय फैगोन वाह बरायनो फैदों आरोखि जों नैबे जा बिखात माने रिपर्टार नोंथांनि फैनायनि उद्देश्यखौ एसे बुंदो सेम माने बरायनो फैदों थिग आसा खालामदों बे सानजारि नोगोरनि हाथरखिन आरोना बिथांमोनखौ बरायनाय सन होनोबा सोरबा बहाबा थानो थाखाय फैयो बेबायदि आरो बेनिखायनो दादा क्या नहीं लेते बियर कौन नहीं लेते बियर बैथिं वेनसप दं इथिं साप्लाइ बेबायदि आरो जेना गोजोननाय थाबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामला बे थासारिखौ दिन्थिबाय आरो बिथांमोनखौ बरायनो नागिरदों आरो बेयाव बे मनायाव मा देग्रा बिथांमोननिनो बे रादाबगिरि बिथांमोननिनो मनाखौ आं लाना होदों बे लग' नङा होमबा जेनक बिथांमोननो आं समजायबाय दा बे आइन बल गेलेग्रा बिथांखौ जों बरायनायनिफ्राय गारिनिफ्राय ओंखारनायनिफ्राय माबायदि जागोन थासारिया निश्चय नायथावना जागोन आरो फंबाय सासे लोगो मोनबाय न'नि मानसि नेफैदों बहानिफ्राय फैदों माबा ओरैजोंनिफ्राय दादिया गलाघाटनिफ्राय बे बिसा दादियाबो गलाघाट बे फंबायाबो बिबथिखौ नेफैदों बेनो भिडिअखौथ' मिथिखाबाय मा बायदि जागोन दिनै नायलांबाय था खुलुमबाय गासैबो निउसनिफ्राय साबायखर जासिहरनाय जाबाय जोंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय जोङो बेनिफ्राय 30 ओंखारलांदोंमोन गुवाहाटीयाव सानथाम प्रेक्टिस खालामनानै बिहाराव आन्डार 17 बिहार एस'सिएसनाव पार्टिसिपेट खालामनायाव जोङो बारायनो थांनाय जादोंमोन बेयाव जोङो आसाम टीम जानानै आन्डार 17नि टीम जानानै जोङो देरहासार जाबोनो हादों जों बेयाव सेमिफाइनालाव वेस्ट बेंगलजों देरहासार जानानै फाइनालाव देरहासार जानानै बिराद गोजोननाय मोनदों आरो फाइनालाव मेघालयाजों देरहानानै जों चेम्पियनशिप जानानै फैनो हादों आरो जोङो 8टा स्टेट गेलेनो मोनदों
खोथाया जाहैबाय ओजाय दिल्ली जाबाय दिल्ली राजस्थान बिदिनो MP UP गासैखौबो देरहानानै जों चेम्पियनशिप जानानै फैनो हानाय जादों आरो थांफैनि बाथ्रायाथ' जाहैबाय जोंनि गेमाबो एसे गोदान नालाय बेयावबो रेजिस्ट्रेसन फिस हिसाबै एसे सारमोनाबो लानाय जादों सारमोनाबो हेल्प खालामनाय जादों बेनि गेजेराव जोंनिबो एसे एसेनिबो एसे मिलायनानै थांनो गोनां जादों आरो एसेबांखिनि जों मोनाखै नांगौ बायदि बेखिनियानो आरो सरकारनिसिम जों खावलायनो सानो जे जों नेसनेलबो गेलेखांबाय खेबथाम बेनि गेजेराव जों एफा माबा मोनाखै खिन्थु होमबाबो दा एबार फार्स्ट टाइम Under-17 बानायदो बेनि गेजेराव जों उन्दै उन्दै गथ'फोरखौ लांनो नाजागोन आरो जों सानो गासिबो गिदिर गिदिर गोलावफोरनिफ्राय सरकारनिफ्राय जोङो हेल्प मोनगोनखौ सानो आरो जोंखौ नायगोनखौ जों सानो आरो Under-17 जुनियर नेसनेल गेलेनानै जों गोसोखौ गोजोननाय मोन्दों जोंनि सिमेन्ट सापरि हान्जानिफ्राय 12 जन जेरैहाय जोंखौ बाहागो लानाय जादोंमोन आरो सिमेन्ट सापरि ना धेमाजि डिस्ट्रिक्ट जानानै धेमाजि डिस्ट्रिक्ट जानानै इयुनाव माबायदि नोंहा थांखि बे गेमखौ लानानै आरो नोंथांमोननि बे टीमखौ लानानै माबायदि आसा दङ इयुनावहाय गोजौसिम जौगालांनो आसा दं बेयाव नोंथांनो बे ओनसोलनि माबाफोर मददफोर नांगोन नामा गिदिर गोलावफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ नांगौ आरो